खुलुमबाय दिनैनि बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। बर' रावखौ गुगल अट'मेटिक ट्रेन्सलेसनाव थिसननो थाखाय आसाम आयेन आफादा बर' थुनलाइ आफादनो 7 लाख रां अनसुंथाइ। आसामाव अमिक्रन बेमारिया सा 9 सिम बांबाय। मन्त्रि पीयूष हाजरिकानि देहायाव कर'ना पजिटिभ। मरानाव सा 3 खुदियाया गोथाङैनो खामथार जादों। गुवाहाटी बशिष्टआव गोबां ड्राग्सजों लोगोसे 3 हमजादों। बल्ली बाय मुंनि एप खुलिनानै जरहाटआव सासे हमजादों। श्रीनगराव 4 उदखारिजों लोगोसे गोबां हाथियार बोखांदों। सावथुन मुलुगनि महेश बाबुनि देहायाव कर'ना पजिटिभ। दानिया फैदो आबुं रादाबाव। बर' रावा आईटी सेक्टराव जौगाखांनायनि मोनसे गुबुन आगान। बर' रावखौ आईटी सेक्टराव जौगाखांहोनायनि थाखाय बर' थुनलाइ आफादजों लोगोसे आसाम आयेन आफादाबो बिबान लादों। बर' रावखौ गुगल अट'मेटिक ट्रेन्सलेसनाव थिसननाय मावथांखि मावफुंनो थाखाय आसाम आयेन आफादा बर' थुनलाइ आफादनि 7 लाख रां गथायबाय। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया दिनै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर'नि आखायाव 7 लाख रांनि चेक गथायनानै होयो। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोरमायनाय बादिब्ला आसाम आयेन आफादनिफ्राय बर' थुनलाइ आफादनो 7 लाख रांनि चेक गथायनाय हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर'जों लोगोसे लेङाइ आफादगिरि डक्टर दिननाथ बसुमतारी, गाहाय नेहाथारि प्रशान्त बर', रांगिरि सन्तोष कुमार बसुमतारी मोनाबो दंफायोमोन। बे हाबाफारियाव आसाम आयेन आफादनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारि हेमेन दास, जइन्ट सेक्रेटारि दुलाल पेगु आरो मुनिन शर्मा मोनाबो बाहागो लायो। मख'नो गोनांदि आसाम आयेन आफादनि बे अनसुंथाइनि गेजेरजों राव सोलायनाय हाबायाव हेफाजाब जानाय बादियै मावफुंनो लानाय बे मावथांखिया थाबैनो जाफुंसार महर मोनगोन होननानै बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया आसा फारिदों। आसामाव कर'नानि 3थि दोहौ गाग्लोबनायजों लोगोसे अमिक्रननि गाग्लोबनायाबो गोख्रोंसिन जानो हमदों। आसामाव अमिक्रनजों गाग्लोबजानाय बेरामिफोरनि बिबाङा सा 9 सिम बांफैबाय। सावस्रि बिफाननि सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला आसामाव दासिम सा 9 सुबुङा अमिक्रनजों गाग्लोबजाबाय। बेनिनो सा 3 अमिक्रन बेमारिफोरा अमिक्रननिफ्राय उदां जाबाय। बे समाव गुबुन सा 6 बेरामिफोरखौ फाहामथाय होगासिनो दं। मिथिनो हानाय बादिब्ला बे समाव देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो थानाय सा 6 अमिक्रन बेमारिफोरा गासैबो डिब्रुगड़ जिल्लानि। मख'नो गोनांदि जीएमसीएचआव फाहामथाय लागासिनो थानाय आल्ताफ हुसैना बे समाव अमिक्रननिफ्राय उदां जाना गावनि न'आव थांफिनबाय। बेबादिनो सौदी आरबनिफ्राय फैनाय मामुर हुसैन आरो रहन हुसैनाबो अमिक्रननिफ्राय उदां जाबाय होनना सुलुङाव फोरमायदों। आसाम सोरखारनि दै सम्पद बिबाननि मन्त्रि पीयूष हाजरिकानि देहायाव कर'ना पजिटिभ। मन्त्रि पीयूष हाजरिकाया गावनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननायखौ टुइटाराव टुइट खालामना फोरमायदों। पीयूष हाजरिकाया बावैसो सोरखारि खामानि लाना दिल्लीयाव दावबायहैदोंमोन। मिथिनो हानाय बादिब्ला दिल्लीनिफ्राय फैनायनि उनाव मन्त्रि पीयूष हाजरिकाया मैया मोनाबिलियाव कर'ना टेस्ट खालामजादोंमोन, जेराव हाजरिकानि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हायो। बबेखानि गावनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदोंब्लाबो बे समाव देहायारि थासारिया गाहामैनो दं आरो न'आवनो हम आइसोलेसनाव दं होननानैबो पीयूष हाजरिकाया फोरमायदों। बेजों लोगोसेनो गावनि कन्टेक्टआव फैनाय साफ्रोमबो सुबुंखौनो कर'ना टेस्ट खालामजानो आरो कर'नानि नेमखान्थि फालिनो थाखाय मन्त्रि हाजरिकाया खावलायदों। ओरैहाय गुवाहाटी लकसभानि एमपि कुइन अजानि देहायावबो बिस्थिबार खालि कर'ना पजिटिभ मोननो हादों होननानै खौरां मोन्दों। कर'ना पजिटिभ मोननायनि उनावनो एमपि कुइन अजाया गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव एडमिट जाना कर'ना फाहामथाय लाहैयो।
मरानाव बयखौबो बिखा खामहोनाय आरो दुखुनांथाव जाथाय जादों। गेलेबाय थानाय समावनो साथाम खुदियाया गोथाङै गोथां खामथार जादों। मराननि दमार दालां साहा बागाननि 12 नम्बर लाइनआव जादों बे दुखुनांथाव आरो बिखा खामहोनाय जाथाया। जाथायनि बागै सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला फोथाराव बानायनाय न'सायाव खुदियाफोरा गेलेफुबाय थानाय समावनो हरखाब अर नाङो। बे जाथायाव साथामबो खुदियाफोरा जाथायसालियावनो गोथाङै गोथां खामथार जायो। मख'नो गोनांदि गेलेफुनाय समावनो खामथार जानाय खुदियाफोरखौ 2 बोसोर बैसोनि बिभन मुन्डा, 5 बोसोर बैसोनि अमुद मुन्डा होननानै सिनायथिदों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै गुबुन सासे खुदियाखौ सिनायथिनो हायाखैमोन। बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो पुलिसआ बिफाना जाथायसालियाव थांना साथामबो खुदियानि गोथै सहखौ बोखांहोयो आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो। गुवाहाटी नोगोरनि बशिष्ठ नालापारायाव बशिष्ठ आरो गरसुक थानानि पुलिस आरो क्राइम ब्रान्चआ जथायै सिग्रोमनानै गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सानै हमनो हादों। बृहस्पतिबारखालि हरनि 1 रिंगायाव बशिष्ठ नालापारानि 37 नं हादोरारि राजा लामायाव NL01L3989 नम्बरनि ट्राक गंसेखौ हरखाबै सिग्रोमनायाव फेहोग्रा सारिनि गासै 7000 टेब्लेट जब्द खालामदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे टेब्लेटनि हाथाइनि बेसेना 3 कौटि रांनिबो बांसिन जागोन। पुलिसआ फोरमायथिबावदों दि बै ट्राकखौ सानजा फारसे एबा खानापाराथिंजाय मोखां खालामनानै फसंनानै दोनदोंमोन। ओरैनोब्लाथ' मणिपुर नागालेण्डनिफ्राय फैनाय बांसिन ट्राकआ जालुकबारिथिंजायसो मोखां जायोमोन। नाथाय सोलो बाहायनानै ट्राकखौ सानजा फारसे दोनदोंमोन होननानै पुलिसआ सन्देह खालामदों। मख'नो गोनांदि बावैसो सिगाङाव गरसुक थानानि पुलिसआ गुवाहाटी ISBTआव गोबां बिबांनि हिर'इन हमनो हादोंमोन। लेपटपआव बुल्लिबाय एप सफ्टवेयार खुलिनानै जरहाटआव सासे फरायसाया दिल्ली पुलिसजों हमजादों। हमजानाय फरायसानि मुङा 20 बोसोर बैसोनि नीरज बिश्नोई। दिल्ली पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला नीरज बिश्नोईआ बुल्लिबाय एप खुलिनानै गोबां आइजोफोरनि फट' आपल'ड खालामनानै अनलाइन फाननाय आरो बायनायनि खामानिखौ मावबोदोंमोन। बेनि हेंथायै दिल्लीयाव गोबां सुबुङा FIR होदोंमोन। पुलिसआ केसखौ रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायनि उनाव माखासे दायनिगिरिखौ एरेस्ट खालामखांबाय। बेनि उनाव गुबै दायनिगिरि उन्दै बैसोनि कम्पिउटार इन्जिनियार नीरज बिश्नोईखौ दिल्ली पुलिसआ आसाम पुलिसनि हेफाजाबाव बृहस्पतिबारखालि जरहाटआव फैनानै एरेस्ट खालामफैदों। मेट्रिकआव 86% नम्बर लानानै पास जानो हानायनि उनाव नीरज बिश्नोईआ हेल्ल' इनस्टिट्युट अफ टेक्न'लजियाव फरायगासिनो दंमोन। श्रीनगराव रैखाथि हान्जानि सान-हर गोख्रों नोजोर होनानै अपारेसन खालामनायनि गेजेरजों 4 उदखारफोरजों लोगोसे गोबां बिबांनि हाथियारफोरबो बोखांनो हादों होननानै मिथिनाय जायो। खौराङाव मिथिनाय बादिब्ला उदखारि हान्जाफोरा पाकिस्तान आरो सऊदी आरबनि उदखारि जानानै हाग्रा सिङाव थानानै बैफोर बादि गाज्रि आखुनि खामानि मावगासिनो दं होननानै मिथिनाय जादों। साउथ इन्डिया सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिसारजानाय फावखुंगुर महेश बाबुनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों। खौराङाव मिथिनाय बादिब्ला बिथाङा गावनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननायखौ गावनि टुइटाराव टुइट खालामना फोरमायथि हरदों। नाथाय बिथांखौ दा देहा फाहामसालियाव गोख्रों फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों आरो गासैखौबो कभिड नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनो थाखाय खावलायहरदों महेश बाबुआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।